साफा नै जोंना साम'आ बाय बाय हेल' लोगोफोर आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बयखौबो गोसो गोरबोजों बरायग्रोनाय थालायबाय ससे खालामो बयबो मोजाङै दङ दासान्दि मोजाङैनो दङ नै दायो आङो न'सो फुगारदोंमोन आरोना ओमफ्राय दायो फुगारखांबायानो ओमफ्राय सिबगासिनो आरोना ओमफ्राय दा एसे आङो दसे भिडिअ लादों आरोना दहायो भिडिअखौनो लानो मोनासै आरोना फिसाजोआ न' फुगारनायाव जा डिस्टार्ब खालामदो ओमफ्राय भिडिअफोरखौनो लानो हास्लाबासै आरोना ओमफ्राय आखु दाखु फुगारलाबायबाय नङा फिसाजोआ थाफाबाय थायो खामानि मावनायावसो होंगो दोंगो मावफालाबाय थायो आरोना जाया जायानो ओमफ्राय नै न'खौबो आङो एसे चेन्ज खालामनो नागिरलायबाय आरोना एसे चेन्ज खालामनानै फोसाबनोसैलाय आरोना लोगोफोर ओरैबा ओरैनो एसे गोदान मडेल बानायसैलाय ओमफ्राय फिसाजोआ लांथियासो दं आरोना बिथिंखौनो भिडिअ लायासै आङो ओमफ्राय नै दायो आं फोसाबग्रोनोसै लोगोफोर दै सोलायनायखौ नै बिदि सोलायबाय आं ओइथिंसो नायो बेफोर लाबोबाय बेखौ लाबोलायबाय आरोना फोसाबखांबाय स्र' जालायबाय दसे दसेनो बेमा सोङो जोंनि नङा आयो फुगारबाय थानांगौ जायो जोब्बाय आरोना बेखौबो फोसाबजोबखांबाय ओरैबो अखानायैनि भिडिअ जाबाय नै फिसाजोआ बिफानि स्कुलाव थांफानो नागिरदों दायो बिबौनो खोन्थागासिनो आरोना दिनैथ' क्लासबो जाया नालाय इन्डिपेन्डेन्स डे ओमफ्राय बेखायनो बिफाया लांफानो नागिरदों आरोना ओमफ्राय नै बिमानैखौ जि मोजां खुलुमहैबाय आरोना आङो स्कुलाव थांसै दे फि नोङो थादो होननानै हारसिंनो खुलुमहैबाय आरोना दायो बिबौखौबो खुलुमनो थांनो ओंखारदों आरोना सानफ्रामबो बिफामोनजों बिब'मोनजों स्कुलाव थांफाबाय थानो नागिरो नालाय ओमफ्राय दिनै क्लासबो जाखाया नालाय ओमफ्राय हगार हरदों आरो ओमफ्राय नै बिबौखौबो जि मोजां खुलुमफैबाय बिब' बायदि गाननो दावराव आं गाननो खाबाय खुनानै गानफिनसै गावहाबो दे उल्थासो जाबाय हनै गावना दाना बिदि जायो उल्थासो जाबाय चेन्ज खालाम थांसिनोथ' ओइ मा फरायगोन नोङो मा फरायबोगोन लेखा फरायबोगोन दावराव फरायाबा नोङो बुजागोन सारमोनजों नोङो सारमोनजों लेखा फरायाबा सार आंनो लेखा नांगौ दे होन सार होन दे सार आंनो लेखा नांगौ होन आंखौलाय बायबाय होनला थादो दे होनदो मा ए हासुनो नामा नोङो खनसे हासुखानो दे गाखोदो दे बाब खुसियानो हान्दाबा जाबाय खोमा दिनै खुसियानो बाग्ला जाबाय बे दिनै स्कुलाव थांनो मोनगोनखाय थांनो मोनगोनखाय बिराद खुसिहाय बाय बाय मा दे बाय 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 मोजां थां दे आयु गन्थ'आ गुवार जालायदों आयु खुसियानो जि बाग्लाहे मानसिखौ नुवासै आं सान्दुं गोसा जादोंना बिरासै नोङा जाबाय दे खुसि होननाय जाबाय जोंहा दैमायाव फैलायबाय आरोना साम' खननो लोगोफोर साम' खनगोन दिनै मोनोना मोना नायदो साम' लोगो दं आरोना साम' गोलाव लोगो दङ ओमफ्राय बेखौनो खननो फैदों जोङो फिसाजोआथ' गैखाया नालाय स्कुलावसो थांदों नालाय फिसाजोआ ओमफ्राय आं आइजों फैफादों आरो फटक लाखांबाय फैबाय फैद' फटक लाखांबाय फैबाय मामि गैयिखाय फैफाबाय आङो साम' गोलाव लोगो दङ दैमायाव ओमफ्राय खननो नागिरदों मोनोना मोना नायनो र' ओइनै मोनबाय दैमाया ओइ दैया रानजोबथारबाय ओइनै हाबफैग्रोनि र' सिङाव मोनफैबाय दैया रानजोब्बाय नै ख्रेब रानजोबथारबाय साम' खननोसै मोनोना मोना आयौ इदि सान्दुं गोसा मोनबाय साम'आ
आं बख'नोसै एबाराव र' नाया बारलांजागोनलै बारा रसखौ नायदों मासे गोलैबाय बिथिं बियाव नायलाय बियाव नङा बियाव मासे बारदों नोंनाव मासे बारदों फिसासोहाय नाथुर फिसा मोनबाय जोंहा बोथिसे नास्रायाबो नोंनि मेला जाबाय नांला थोबाय जोंहा सायनोसै नाथुर ना ओमफ्राय साम' सुदां थोबाय दिंखियाबो मोनबाय जोंहा दिंखियाबो सिबाय गैला सिबायलायबाय आयौ आयै स्कुलाव थांनाया मारै मारै जाबोखो दिनैलाय नोंबो थांगौमोन स्कुलाव थांनाया मारै मारै जाबोखो हा स्कुलाव थांनाया दाहाय थांगोन नोंहालाय स्कुलाव थांखायाखै होनबा नोङो लेखा फरायना फरायाखै नोङो हा लेखा फरायना फरायाखै फरायदों ए सोर फोरोंनाय नोंखौ मास्टारानो साम' माफा नै जोंना साम'आ नि नाया नाथुर खांख्राइ साम' ना ने नै बिदि गिदिर गिदिर मोनबालाय बरिया जाबायमोन गिदिर गिदिर मोनदोंथ' आयै नाखौ बासिदो दे नाथुरा बासिदो दोङो रानथेदो बेखौ मोखांखै बेयावनो हमदो जों जालाय आं दुगैनो गावखौ लांफायैनि दाय जालायबावो ना हमनायाव नोंहा स्कुलाव थांनायखौ लांफायो होमबा